फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों दाननानै लादों होननानै बुंदों। हेलो एवरीवन गुड इवनिं आसा खालामो नोंथांमोना इसोरनियावनो जोबोर मोजां दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनियावनो जोबोर मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनै आं मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना निस्सय सिगाङाव आङो भिडिअ स्किप होनायावनो नुनानै जोबोर बुजिखादों नङा होमब्ला दा जोंहा बे भिडिअ बबे जायगायाव जादों होननानै बुङोब्ला क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव एरियायाव माने रायमना हाग्रायाव बिथाङा न'आव गेस बायदिसिना गैयिनि थाखाय बा दुखिया अबस्थानि थाखाय गेस सोनो हायैनि बा गेस लानो हायैनि खारनाव बिथाङा रायमना हाग्रायाव माने रायमना अरनबारिनिफ्राय बिथाङा ओंखाम ओंख्रि संजानो थाखाय बा गोजां बोथोरनि सिजन नङा होमबा अर सुनानै अर सायनो थाखाय बेफोरबायदिनि खारनाव बिथाङा दिनैनि दिनाव रायमना हाग्रायाव बन लायनो थांनायाव बिथां दाब्ला नार्जारि बिथांखौ फरेस्टफ्रा अर्थात एनजिअनि मानसिफोर बे मोननै टीमजों लोगो नांनानै बिथांखौ माने गनजों खारनाय माने खेबनै फायरिं होदों होनना बुंदों खननै फायरिं होग्रोनायनि गेजेराव बिथांमोना गिनानै खारदोंमोन गिनानै खारनाय समाव माने बिथांखौ गनजों आथिङाव खुबैख्लायबाय आथिङाव खुबैख्लायनायनि उनाव बिथांखौ खोख्लैनानै बिथांमोना हमनानै माने आथिंखौ दानख्लाबदों आथिं फारसे रोदा जनानै थै गबाय थादों आरो लोगोफ्रा मिथिनाय बायदिब्ला बिथांमोन बुंनाय बायदिब्ला माने लोगोफ्रा गासै बिसोरो साथाम साब्रैसो थांदोंमोन दा लोगोफ्रा खारग'बाय बे बिथांखौ माने बेबायदि अबस्था खालामनानै बिथांमोना हाग्राबारियाव गारनानै फैदों बा दोननानै फैदों। दा बिनि उनाव गामिनि माखासे मानसिफोरा माने मानि खारनाव इसे गोबाव जाखो बे बिथाङा मानो मोनफैदिया होननानै बिथांखौ नायनो थांनाय समाव निस्सय बिथांखौ माने हाग्राबारि गेजेराव बा अरनबारि गेजेराव मोनहैफिननाय जादों बे अबस्थायाव बा बे हालोदाव बिथांनि आथिंनिफ्राय गोबां माने थैफ्रा बन्द जायै अबस्थायाव मोनहैदों बिथाङा दा रावबो गैया रायलायनोबो रोङा दा बिथाङा हस्पिटालावसो दङ आरो बिथांखौ ट्रिटमेन्ट होनो थाखाय बिथांमोननाव आखायाव गरसेबो रां गैया जाना दङ। दा नोंथांमोनहा बिनि भिडिअखौ निस्सय नुनो मोनगोन। दा आं बिनि सिगां बेखौसो बुंनो सानदों बेफोरबायदि गोजोन सुक्ति जाना फैनायनि उनावबो बेफोरबायदि एकर्ड जाना फैनायनि उनावबो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोबां गोजोन सुक्ति दङ बा गोबां गोजोन मोनगोन बा मोनबाय होननानै गोबां बिथांमोना जोंना बिटिआर एकर्डखौ खालामगिरि बिथांमोना गोबां बाथ्रा बुंबोदों। दिनै बेबायदि बाथ्रा बुंबोनायफ्रा मानो दासिमबो गोजोन जानानै फैयाखै जिथु गोजोन जादोंब्ला निस्सय बै बिथांमोना बन लायनायाव मानि थाखाय बेफोरबायदि आथिं दानफाय जानो गोनां जाखो बा आथिङाव मानो आघात खालामजानो गोनां जाखो गोबौ हाथियारजों सिखाफोरजों मानो बेफोरबायदि आथिं दानख्लाब दुंख्लाब खालामनानै गारबोजानो गोनां जाखो निस्सय बियो सरकारनिनो पलिसि नङा होमबा जुदि सरकारा बेफोरबायदि पावारखौ होना दोननायखायनो बिथांमोना बेफोरबायदि खालामनो हादों नङाब्ला मा बिथांमोना खुगा दुना गैयामोन बिथांखौ जे हमना लानानै हमनायनि गेजेरजों सोंनाय फिननाय खालामनायनि उनावसो जा साजा होनांगौ बेखौ होनो हायोमोन जिथु दाया नंमारगौब्ला नाथाय बे बायनानै थाखानाय गोलैनानै थाखानाय बन दालाय दासा फिसा फिसौफोरखौ लायनानै ओंखाम संजानो नागिरनायावथ' मानि खारनाव लांफैदों गेस दंना गैया बेफोरखौ बिजिरनायनि गेजेरजों बिथांखौ बननि थाखाय लायमारदोंबाथ' रेहाय निस्सय थानांगौमोन। दिनै बिथाङा जिथु दंफां मोजांखाखौ दाननो थांदोंब्ला सिगुन दंफां साल दंफां बा बे अरनबारिनि दंफां मोजांखाखौ हानानै फाननो नागिरबोदोंबा बेफोरबायदिखौ हमजायोमोन बा बेफोरबायदि खालामजायोमोन। बै समाव किसुमान मानसिफ्रा बुंदों माखासे गोबां मानसिफ्रा फरेस्टारनि मानसिफ्रा डाइरेक्ट इनकाउन्टार खालामदों बुथार गारबोदों बा बुथारनानै लाबोदों बेफोरबायदि समाव बुंदोंमोन जे नांगौब्ला आथिं आखाइ बुफायनानै दोनमोन होननायखाय दिनै नोंथांमोना चान्स मोनदों नामा नोंथांमोना चान्स मोनदों नामा जे बन लायग्राखौबो आथिं आखाइ बुफायनो बे नङा जे बन लायग्राखौ आथिं आखाइ बुफायनो थिनदों पाब्लिकआ बे नङा जाय दंफां खावदों फरेस्टनि नोजोराव फरेस्टनि आन्दाराव बा एनजिअनि आन्दाराव बिफां गिदिरखौ बिफां मोजांखौ मुल्यबान दंफांखौ खावनायफोरखौसो नोंथांमोनखौ हमनानै बेफोरबायदि साजा होनो थिनदों नाथाय बे बुखाय बांखाय ओंखाम संनानै जानो थाखाय गेस गैयैयाव दसे सम सहायनि थाखाय बन लायनायखौ जे बेफोरबायदि खालामनांगौ बे गोनांथि नङाना एथ'ग्राब इनाय खालामनांगौ गोनांथि नङाना दिनै जिथु गेसनि थाखाय रांबो मोनाब्ला सरकारनिफ्राय अनसुंथाइबो अब्ला जोङो बन लायनानै जायाब्ला माजों जों ओंखाम संना जागोन माजों थांनानै थागोन बेराफारसे मोसौ फाननाय बाजार बन्द खालामना होदों बेराफारसे दिनै हाग्रायाव हाबनानै बन लायनायखौबो जिथु बन्द खालामना होदोंब्ला अब्ला लासै लासै जोंनि बर'फोरखौ बबे नोजोरजों नायगासिनो दङ सरकारा बिजेपि सरकार एन्ड बिटिआर सरकार मा नोंथांमोना मा सानदों थारैनो बर' फिसाफोरखौ फोजोबलांनायनि लामायाव लागासिनो दंथार नामा आरो फैबाय थादों इलेक्सन खाथि नोंथांमोना बे इलेक्सन खाथि समाव एसे एनै पाब्लिकखौ अननांगौसो बोरैबा जोङो पाब्लिकजों मिलायनानै थानो हागोन बोरैबा जोङो पाब्लिकनि अननाय मोनगोन बेखौसो नायनांगौ नोंथांमोना दिनैनि दिनाव बेफोरबायदि खामानिखौ मानो मावहोनांगौ सोर फरेस्ट रेन्जारा मावहोनो हाखो बेबायदि खामानिखौ सोर एनजिअनि अफिसारफ्रा मावहोनो हाखो बेबायदि खामानिखौ सासे पाब्लिकखौ जे एथ'ग्राब इनाय अरखारि खालामनाय मानसिनि देहाया मानसि नङा नामा मासे जुनार बायदि माबोरैहाय बेफोरबायदि मानसिखौ बेबायदि
सिखाजों बा गोबाव हाथियारजों मारै आथिङाव एटेक खालामनो हाखो मारै बेफोरबायदि दाउ अमाफोर बायदि मारै दानख्लाबबायनो हाखो नायगारलाय अयनाय जायो आबाब बेफोरबायदि खालामनाङा लोगोफोर निस्सय नोंथांमोना बुजि मोनगोन बिथांमोन जाय दानजाग्रा बिनि बिसिया मा बुंदों नोंथांमोना बिनि बुंनायखौ नायनानै लाग्रो गामिनि नामा माबा जानालि मा जादों जाथाया माबा बन लायनो थांदोंमोन ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो गनजों ओमफ्राय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय ओमफ्राय खारनो हायाखिसैनो ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो सोरखौ आंनि हौवाखौहाय आथिङावहाय मा नाम नोंनि हौवाना दाब्ला नार्जारि सोर दाना गावबो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखैनो गाव बे बोरै खबर मोनखोनो माबा लोगोफ्रा नागिरदोंमोन बाहाय हमना लाबोदों खोमा होननानै जों अफिसाव नायफैदोंमोन ओमफ्राय लाबोआखै मानसिखौहाय ओमफ्राय होमबालाय हाग्रायावनो दङ बे होननानै नागिरहैदों साबेसे दंमोन बिसोर जोङो हिनजावफोर गोजा माबा 10 जनसिम दंमोन दा नोंनि फिसाइखौ जे बिदि दानबाय मा बुंगोन नों बे समाव आङो आंनि फिसाइखौ दानो हिसाबै आंहा थाखा फैसाबो गैया एसे दानाय हिसाबै एसे खरसखौ होजानो लुगैदोंमोन आङो मानो थाङामोन जेनेबा बन लायनो थांदोंमोन दंफां दाननो थांदोंमोन नामा बन बे फिसा फिसौ बना बेखौहाय लायनो थांदोंमोन साबेसे थाङोमोन बे 3सोल' जागौमोनदां फरेस्टफ्रा मा बुंदों दा फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों दाननानै लादों होनना बुंदों आं रायज्लायनोबो रोङा नालाय बुजिया आङो एसामिससो ओमफ्राय नोंनि फिसाइया मा बुङो गाव दानदोंना बिसोरखौ दानदों होना बिसोरखौ दानदों होननानै खिथादों आंनो आथिङावहाय दानदोंनो ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिथादों थोंसेल' ओमफ्राय थोंसेया ओरै दामफ्राम एसे दा बहा लाबोखो नोंसोर जोङो बाव सरिबिलावहाय लाबोबाय हस्पिटालावहाय दा मा थासारियाव दङ आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव डाक्टारनाव जोबथारनायाव नोंथांमोना गासिबो बिथांजोनि बाथ्रा बुंनाय रावफोरखौ खोनाजोबखाबाय निस्सय बिथांनि न'खरा जोबोद दुखिया अबस्था न'खराव जेबो गैया नङा होमबा थिग बेफोरबायदि सुबुंफोरखौसो बिथांमोना मावनो बा बेफोरबायदि खालामनो थाखाय सुबिदा मोनखायो खाबु मोनखायो दिनै जायफोर दङ बिथांमोना मानि थाखाय थांगोन दे हाग्रा बंग्रायाव माखौ लानानै बा मा गोनांथिनि थाखाय दिनै हाग्रायाव हाबनो गोनां जागोन नाथाय बे नङा जे जायफोर दङ बे बिथांमोन बायदियासो मोजां मुल्यबान दंफांफोरखौ खावबाय दङ नाथाय जों दिनै पाब्लिकआ गैयिनि थाखाय ओंखाम बोथिसे संनानै जानो बा अर सायनो थाखाय गैयियाव बायनानै थाखानाय दालाय दासा बन सेवनानै थांनायफोरखौ जोङो अर सायनो बा अर सुनो लायनायाव बा ओंखाम ओंख्रि संनानै जानो थाखाय लायनायाव न'खराव सहाय मोनगोन होननानै जों बे बनखौ लायनो थांनायावबो दिनै बेफोरबायदि एटेक खालामजानो गोनां जायोब्ला फरेस्टफोरजों बा NGOफोरजों अब्ला मा मुल्य जाखो जोंहा बे गोजोन सुक्तिखौ लाबोनायनि दिनै बे पावारखौ बर'फोरनावनो बिटिआर सरकारावनो दं होनखानायनि जोंहा मा मुल्य जाखो अब्ला दिनैनि दिनाव बे पावारा बहा थांखो आं बेखौसो नुहुरदों दिनैनि दिनाव बे बिटिआर सरकारनि पावारा बहा थांखो दानिया बिटिआर सरकारा मा पावार बाहायो बेयाव दिनै गोबां मानसिखौ बिटिआर एकर्ड जाखांबोनायनि उनावबो इनकाउन्टार खालामबोदों बुथारगासिनो दङ किसुमान आइजोफोरखौ जिनाहारि खालामगासिनो दङ नोंथांमोना बेफोरनि फिननायखौ मा होनो सानो जोंनो गासै ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना फोरमायना होयोब्ला जोबोद मोजां जागोन आरो जों साफ्रोमबो पाब्लिकआ बिनि फिननायखौ नेनानै थागोन आरो लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि बे चेनेलखौ नायगासिनो दङ नोंथांमोना मा सानदों निस्सय कमेन्ट खालामहरगोन होननानै आङो आसा खालामनानै थाबाय आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ आङो एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि